ओमफ्राय मनिटाइजेशन एप्लाइबो खालामखाबाय दा 20 थाखा ला होनदोंमोन आङो ओरैबायदि गरम नै 30 थाखा अ माय गॉड हेलौ लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल स' नोंथांमोना मारै दं आसा खालामो बयबो मोजां नङा लोगोफोर स' लोगोफोर दिनै ओरैबायदि गरम ना लोगोफोर बोथोरा दै थानोनो हाया आरोना नै दा खामसालियाव जिरायनानै दं गेन्जि सिन्जि गाननानै आरोना गस्ला स्ला खुनानै उफाय गैया लोगोफोर खालामनो ओमफ्राय दायो बरफ फैनाय नुहुरदों आरोना आङो गरम बोथोर नालाय ओंखायनो बरफ फैनाय नुहुरदों ओइजा फैगासिनो दं आरोना ओरै लामाथिं गिदिंना फैगासिनो दङ बेखौ आं लिंहरबाय आरोना स' जानोसै आं गरमाव बरफखौ एसे गोसो गोरबोखौ थान्दा मोननो खोमादां स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरो मामु स' लोगोफोर फाइनालि बरफआ फैबाय आरोना न'नि लांगोनायावनो ओमफ्राय जानोसै आरो मजानो কি আছে হা তোর আছে এটা কিমান টাকা এই কি জায়গা না 30 টাকা ও মাই গড আৰু 30 টাকা তো চকোবার আছে নেকি এটা চকলেট হে চকলেট এটু দে এটু কিমান 20 টাকা লো তিনটা লো 30 টাকা বেশি হয়ে যায় রে মামু 70 60 70 टेकेर दुटेर निकी दुटेर गोलोम उलवा निजे लाथारबाय आरोना बे गाबथानाय सालाया मोनसे आरो मोनसे लाबावबाय फैसा लाना फैदां बै आं लंपेन्ट गाननाय गस्ला दं दानि आं लंपेन्ट लानायाव स' लोगोफोर नै मोनसे लाबावबाय आरोना आङो ओमफ्राय जे जाबायबो नै गरमाव थांदो गरम थांदो फैसा लानो थांदों आरोना চাইছে কিমান বিকে দিনত বাপৰে বহুত বিকিব পাৰে না গাইস হাজিৰাটো থাকি যায় না বাপৰে आं दानि हाफपेन्ट गाननाय पकेटाव दङ কি লাগে आरोना 600 700 থাকিলে स' लोगोफोर आं नैबेखौ लाबाय आरोना वाव मिल्की भेनिलानो डेलिशियस जानोसै आरोना लोगोफोर बेखौ गरमाव र पैसा आनियासै हा किमान हल 70 टाका ना दे जाबे हा स' लोगोफोर दा फैसा होनानै फैबाय आङो स' लोगोफोर ओरैबायदि गरम नै मोखांखौ नायनो हागोन जोंख्लाबलायदों नोंथांमोना एकदम बुंनो नाङा थैगोनसो गरमाव मा जानो मा थानो बेबायदि नाङो आरोना लोगोफोर ओंखायनो बैजाय लामाथिं बरफ फैनाय नुनायखाय लिंहरबाय आरोना नै फारसेथिं मबाइल हमदों फारसेथिं खेवबाय नै बुस्थुआ गाइखेरनि आरोना इन्ट्रेस्ट टेस्टि जानो बिदि गरमाव थान्दा थान्दा बुस्थु जानो होनबा गोसोखौ गोजोन मोनलायलायोना माबा जागासिनो दं गोथावसो न गोथाव नङा नङा मजा बरिया बरिया स' लोगोफोर 30 टाका गाहाम मोनसेयाव मिथिबायना दा 20 टाका ला होनदोंमोन आङो लस हबो होनबाय बिसोरहा दख'ना गानग्रा आरो बेफारिया ओमफ्राय मोनथामजों 70 टाका लाबाय आरो 20 टाका माइनास खालामना होबाय आरो उफाय गैया बेस्राफोरा मालाय गरमाव ना हाजिरा खामायनो थाखाय मावनांदों जोङो गरमखौनो हायाखै नाथाय इसोर गरमबाबो होथारदों दोङो बेनो आरो दख'ना गानग्रा आरो बर' हारसानि पार्थक्यआ बेयावनो आरो जों न'आव थानानै गरमखौनो हयज' हाया बिसोरना एफां गरमाव एकदमबारे होगासिनो दङ बरफ फाननाया मानो होनबा नोङो फैसासो देरसिन नालाय बे जुगाव बेनो आरो पैसा ही तो सब कुछ है ना माने स' लोगोफोर आं बहुत एक्साइटेड जागासिनो दं आरोना मानो होनब्ला दिनै आंना चेनेला मनिटाइज सक्सेसफुल जाबाय आरोना लोगोफोर
माने फर्स्ट टाइम आंना 200ल' नांखासिगौमोन नालाय 200खौ मोनबाय मोननानै आंना कमप्लिट जाबाय आरोना दिनै आं बिराद खुसि ओमफ्राय आं मनिटाइजेसन एप्लाइबो खालामखाबाय आरोना लोगोफोर एकदम नेनो हाला एक्साइटेड एकदमबारे स' लोगोफोर नायनोसै गुगोल एक्सेन्सखौ नेनोसै माला फैयो स' लोगोफोर गुगोल एक्सेन्सआ एप्लाइ खालामखांनानै सानबेसेनि उनाव फैयो अननानै खिथाहरदो सोरबा मिन्थियोबा मानो होनबा पस्ट अफिसाव खबर लानांगोन नालाय स' आंनि भिडिअ नायगिरिफोरनि गेजेराव सोरबा बेबायदि खालामखांनाय दङब्ला अनना खिथाहरदो गुगोल एक्सेन्सआ माला फैगोन माने खबर लाबाय थानो हानाय बायदि आरोना लोगोफोर स' लोगोफोर दिनै भिडिअ आयनो सानजौफुनिमोन आरोना स' नायना मोजां मोनब्ला अनना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामनो दाबाव स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय